बी बॉयज नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बी बॉयजनि मुं बिथाङा सा सानजा रायजोनि सासे मुंदांखा इउटिउबार बी बॉयज आरो रबिन सिंहनि गोब्राब नाजानायजों फैगासिनो दं र' मुंनि एक्शन सुंद' सावथुन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वराव दिनै बे बर' सुंद' सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनाय जायो नोंथांमोना नुनो मोनगोन फैगौ जुलाइ दाननि 7 खालार खालि फुंबिलिनि 9:47 रिंगायाव बी बॉयज इउटिउब चेनेलनि गेजेरजों र' मुंनि मोनसे एक्शन शर्ट मुभिखौ बे मुभिनि ट्रेलारखौ दिनै गरेश्वर नगराव थानाय विष्णु राभा भवनाव बेखेवनाय जायो बेखेवगिरि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारी बिथाङा भी 7 जुलाई को रिलीज होने वाला है 9:47 AM बी वॉइस यूट्यूब चैनल में जो कि आप सभी को देखने को मिलेगा मेरा यूट्यूब चैनल यानी कि आप सभी का बी वॉइस यूट्यूब चैनल में देखने को मिलेगा। हॉल में क्या हुआ था ये? आज यहाँ पर हम लोग 7 जुलाई जो कि 7 जुलाई में हम लॉन्च करने वाला है इसका टीजर हम लोग यहाँ पर स्क्रीन में दिखा रहा था लोगों को हम मिलके हमारे सारे दोस्त हम मिलके स्क्रीन कर रहा था तो क्या बोले उसको ट्रेलर मतलब दिखा रहा था मेरे को उतना वो नहीं होता है ब्लॉगिंग करना है बस ब्लॉगिंग आता है मैं ब्लॉगिंग वीडियोस देता है ज़्यादातर तो ब्लॉगिंग आता है मेरे को ज़्यादातर तो मूवी वगैरह में उतना वो मूवी वगैरह के बारे में उतना वो पता नहीं है मेरे को तो फिर भी मैं आप सभी को बोलना चाहूँगा आप सब अगर देखना चाहता है रो तो बी बॉयज यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लीजिए शेयर बटन दबाइए ताकि जो लोग देखना चाहता है वो देखे भाई और अगर वीडियो पसंद ना आए तो डिसलाइक मारे मेरे बी बॉयज यूट्यूब चैनल को अनसब्सक्राइब करो क्योंकि ऐसे जिंदगी मत जियो जो कि आप पसंद नहीं करता है उसको अपनाइए मत आप अगर खुश रहना चाहता है तो खुश रहना चाहिए तो जो आपको पसंद नहीं होता वो इग्नोर करो ठीक है तभी आपको लाइफ में हैप्पीनेस रहने को मिलेगा तो आप सब रो देखना मत भूलिएगा 7 जुलाई 9:47 को बी वॉइस यूट्यूब चैनल में आपके बारे में थोड़ा कुछ जानना चाहिए जानना चाहता हूँ कि आप कितने साल से यूट्यूब मेरा अभी तकरीबन मैं यूट्यूब में बहुत पहले से वो काम कर रहा था बहुत पहले से ऐसे ही मतलब 2-3 चैनल था मेरा वो चैनल तो हो गया बर्बाद क्योंकि मैं वो जैसे कि स्टेज में कोई डांस करा जैसे कि कोई हीरोइन वगैरह आया उसको एडिट करता था मैं पूरा स्टेज में जा के उसमें मेरे को एडिट थोड़ा सा आया वरना मैं कोई एडिटिंग का वो नहीं लिया ये नहीं लिया बस थोड़ा सा आया वो चैनल 2K का तकरीबन गया था बट वो चैनल मोनेटाइज वगैरह नहीं हुआ उसके बाद रहा मैं कुछ ऐसे पढ़ाई करता रहा उसके बाद एक समय आ गया टिकटॉक बैन तब मैं एक वीडियो बनाया उस वीडियो को इतना सारा लोगों ने पसंद करा सारा लोगों ने तरह सब्सक्राइब कर दिया और आज रो भी बना लिया पता नहीं क्यों लोग पसंद करता है बस आप सभी के प्यार एंड सपोर्ट थैंक यू सो मच यार थोड़ा एटीट्यूड से बोलो क्या थैंक यू सो मच बेखौनो बुंनो सानो बिराद मोजां मोनदों आगे बी बॉयजआ दिनै बेफोरबायदि मोनसे सिरिज टाइप र माने मुभि माने लानानै फैदों आरो फुल मुभि नङाबाबो शर्ट मुभि हिसाबै थांगोन ना बियो आगैहाय बेनिखायनो बिराद प्राउड फिल खालामदों आरो आगै बिदिनो हार्ड वर्क खालामबाय था आरो जोंनि रायजोफोरनि गेजेराव बिदिनो एन्टारटेन खालामलांबाय था बिराद मोजां मोनदों आरो आं फैनानैहाय औ दिनै ट्रेलारखौ नायनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने फायार आरो बुंनो थाङोबा माने एकदम फार देगा ना मा बुङो फंबाय आरो माने इफोरबायदि माने नुनो मोनोबा बिराद मोजां मोनो आरो बिराद मोजां नांदों आरो नुनानै आरो बयबो सापर्ट खालामदो सापर्टथ' खालामखायो थेवब्लाबो आरोबाव सापर्ट खालामबावो आरो जोंनि गेजेराव जाहाथे आगै आरो इन फिउचार माने गोजौनिफ्राय गोजौआव थांनो हायो आरो
ओरैनोथ' बेखौ आगैनि बि भइस चेनेलावनो होगोन ना बि भइस चेनेलावनो माने औ बि भइस इउटुब चेनेलावनो फैगोन ओमफ्राय बियो माने सिरिज टाइपनि फैबाय थागोन दाल' नङा दाथ' एपिसड 1आवनो ओरैबायदि ओमफ्राय बिसोरनि टिमा माने ओरैबायदि मोजां खामानि मावदों आरो नुनानै माने बिराद मोजां नांदों आरो बेयावहाय डाइरेक्सन खालामदों सानसोरां ओमफ्राय स्क्रिप्टखौ लिरदों थमास ना औ ओमफ्राय थमासनि थम आरो ओमफ्राय बिराद मोजां स्क्रिप्टआबो आरो बि भइस आगैखौथ' बुंनांला ओमफ्राय जोंना आगै बिथिं पिंकिया एक्टिं खालामदों बिराद मोजां एक्टिं खालामदों नोंथांमोना नायदो 7 जुलाइआवहाय रिलिज जागोन ओमफ्राय मोजां नांगोन आंथ' बिराद मोजां नांबाय आंथ' एक्साइटेड 7 जुलाइआ माला जागोन सानगासिनो दं आं बेनो आरो स' बेयावनो कंग्रेचुलेसन आगै पिंकि आरो आगै रबिन सिंआ माने मा होनो प्रडाक्शन मेनेजार आरो डिअपिखौबो खालामदों आगै मा होनोमोन डिअपिया आगै मन्दना खालामदों आरो आं सिगां आगै मन्दनजोंबो फट'शुट खालामखांबाय बिराद मोजां खेबो आगैयाबो बिराद हार्ड वर्क खालामो आरो स' नोंथांमोना बयबो मोजां नांगोन नायनानैहाय आरो बयबो लोगोसे शेयार खालामलायदो जिब्रा होदो एकदमबारे ना मा बुङो भिडिअखौ लेंगुवेजआ मानि जागोन लेंगुवेजआ हिन्दीनि जागोन आगैयाथ' हिन्दीनिसो बानायखायो नालाय खारन माने बयबो बुजियो अब्ला मोजां आरो ओंखायनो हिन्दीनिनो जागोन ना आगै हम क्या बोले उसको हम नोटिस के ज़्यादातर रिप्रेजेंट करने की कोशिश करते हैं यहाँ पर बहुत सारे लोग एसामीज लैंग्वेज में डाला हुआ है और बोरो लैंग्वेज अपनी अपनी लैंग्वेज में बहुत सारा है बट हिंदी वाला बहुत कम है हमें हिंदी वाला इसलिए चाहिए होता है कि हम जब भी बाहर जाते हैं हम नोटिस से जब भी बाहर जाते हैं तो उसमें क्या होता है आगैखौ लोगो मोननाया 1 year जाबाय ना 1 yearनि उनावहाय दिनैसो आरो लोगो मोनफिनदों आरो बिराद मोजां नांदों आगै आरो आगैनि बेफोरबायदि इमप्रुभमेन्टखौ नुनानै बिराद हेपि आरो इन फिउचार आगैया बिदिनो साक्सेस जालांबाय थानो हागोन आरो बयबो बिदिनो आगैखौ दा जेरै अनदों बिदिनो अनलांबाय था सापर्ट खालामलांबाय था ना आरो जोंनि हारियावबो जे सोरबा सासे इसिबां माने फार्स्ट टाइम 1 million साबस्क्राइबार लानो हादों बिनि थाखाय बिराद माने प्राउड फिल खालामो आरो आगैया आरो बिनिफ्राय गोबां साबस्क्राइबार बिदिनो बांलांहोबाय थानो हायो आरो जोंखौ बयखौबो माने एन्टारटेन खालामलांबाय थायो आगैया बिदिनो आरो जोंबो बयबो सापर्ट खालामलांबाय थागोन एसेनोसै आगै आरो कंग्रेचुलेसन ऐसे आगे बढ़ते रहो गुड लक जरूर से आप सभी के प्यार बस इसी की वजह से आज आरो र'खौ बयबो नायदो बयबो शेयार खालाम माने जासे ओरैबायदि स्प्रेड जायो जाहाथे एकदमबारे जिलांजोबो आरो फेसबुक वाट्सएप बस भगवान कृपा करे हो जाए सापर्ट खालाम आरो टीमफ्रा ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि एक्टिभ ना गासिबो टीमानो माने जि टीमा र'आव मावदोंना ओरैबायदि पारफेक्ट गोजा एक्सनावनो हक डायलगावनो हक ना एक्टिंआवनो हक फारसेनिफ्राय ओरैबायदि पारफेक्ट आरो बेफोरबायदि पारफेक्टयैनो बिसोरो दाथ' माने सिरिज टाइपसो लाबोबाय थागोन नालाय आरोथ' माने नुलांबाय थागोन आरो जों बिराद एक्साइटेड बिनि थाखाय बयनिबो सापर्ट नांगौ आरो फ्यूचर आने वाला है धमाका मैं अपन के स्टाइल में एक बोलूंगा ठीक है ओके मैं अपनी स्टाइल में बोल देते ठीक है ओ पिंकी किधर गया पिंकी को आने दो तो एलबामाव माने एलबामाथ' बिदिनोसै फैबानो जों मावनाय जायो बिदि मोनबेसे खालामगोन होननाय जाया नाथाय मुभि प्रजेक्टखौथ' बेफोरबायदि आं मावनाय जायाखै खिन्थु मोनसे मावदों आरो गराय फाख्रि होननानैहाय ओमफ्राय बे रिलिज जानो हागौ बाट बे कमार्शियेल फैगोन ना फैया बेखौ आं बुंनो हाया आरो फिल्म फेस्टिभेलावसो थांगोन जानो हागौ ओमफ्राय बेजों लोगोसे आं दा एसामिस मुभि मोनसे मावगासिनो दं उजागरे स्लिपलेस बेयावहायबो मावगासिनो दं आरो आङो बाखि बर' फुल मुभिखौहाय आङो मावथ'वाखै बाट एलबामाथ' सोलिबाय थागोन एलबामाथ' बहुतखिनि दङ दा प्रजेक्टआबो बाट जेसे फैयो माने मावलांनाय जागोन आरो दिनैसिम मोनबेसे एलबामा 20तासो जासिगोन बिदिनो औ नोंथांखौ माखासे मेथाइबो रोजाबो जे मोनबेसे मेथाइ दिहुनदों मेथाइआथ' जाबाय एसे बुरजायानो र' गोसोआव फैलायलाङाखै बावलायलाङो 7तासो जाबाय नामा मेथाइआ औ सोरजों रोजाबफाखो मेथाइ ओरैनो बांसिन आं रिमालजों रोजाबो आरो औ ओमफ्राय दासिमथ' दा सिंगोल रोजाबदों दोंसे थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय बांसिन आङो रोजाबनाया रिमालानोसै आरो सिंगोल रोजाबदों थाबैनो नुनो मोनो ससे लाइन मोनसे रोजाबनो उदां अख्राङाव बिरनाय जोमैया उदां अख्राङाव बिरनाय जोमैया खोलो खोलो बारनाय सिउ सिउ बारा खोलो खोलो बारनाय सिउ सिउ बारा बे मेथाइखौ माला हगारनाय जागोन बेखौहाय नोंथांमोना फैबा मिन्थिसिगोन दा अबे चेनेलाव बेखौ आं फोरमायथ'ला बाट थाबैनो नोंथांमोना अबे चेनेलाव फैयो मिन्थिखागोन आरोखि औ नैबे भइस इउटुब टीमनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय जोङो
दिनै र' शर्ट मुभि एक्सन मुभि बेनि ट्रेलार रिलिज खालामदों जों बेवहाय ओमफ्राय 7 जुलाइआव आरो 9:47 AM आव जोङो फुलखौ रिलिज खालामगोन आरो आसा खालामो गासिबो नेनानै थागोन होननानै आरो गासिबो मोजां मोनगोन होननानै मा रावजों बानायनाय जादों जोङो बेखौ हिन्दी रावजों बानायनाय जादों ओरैनो लकेल हिन्दीजों बानायनाय जादों जोङो नर्थ इस्टनि स्पेसियेल जोंनि नर्थ इस्टनि बायजोनि हिन्दी राव इदि नङा आरो जोंनि लकेल नर्थ इस्टनि हिन्दी रावजों बानायनाय जादों आरो बेखौ बेनि अनगायैबो मा राहा लादों जोङो बेखौ फार्स्ट टाइम हिसाबै जोङो नायग्रोनो सानदों दे बेवहाय जोङो रायजोफोरनिफ्राय माबोरै हेफाजाब मोनो होननानै जों नायग्रोनो नांदों जोंहा मोनसे ड्रिम दङ थांखि दङ आरो जेब्ला बेखौ जोङो रायजोफोरनिफ्राय अननाय मोनगोन जोङो मोजां रेसपन्स मोनगोन होमब्लाना जोङो नेक्स्टआव जोङो आरोबाव सिरिज लाबोबावगोन खिन्थु बेखौ जोङो गोदान एक्सट्रा चेनेल बानायनानै प्रफेसनेलै चेनेल बानायनानै शर्ट मुभिनि थाखाय जोङो चेनेल खालामनानै होगोन होननानै सानदों आरो बेखौ जोङो खिन्थु बि बयस इउटुब चेनेलावनो होगोन ब्लग चेनेलाव बयखौबो साबायखर जासिहरो बिथां सन्जय आदाखौबो आंखौ बे सिरिजआव कास्ट खालामनायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों बे सिरिजआव खामानि मावनो थाखाय जोंनि टीमाबो बिराद खस्थ' खालामदों ओमफ्राय आङो हप खालामो जे नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै नोंथांमोना जोंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था थेंक इउ